फाइबारा थिखानांला गोसोआ रागा जोंगोन इयावहाय सुन्दरिया रागा जोंबाथाय आंनि फन नाम्बारखौनो ब्लक खालामना दोनखायो दे लोगोफोर खसे गोबां सम जाबायमोन माने जोंना कमेन्टआव हरबाय थानायखाय भिडिअ लाबोबाय जाबायना वा सिख्ला मानसिफ्रा माबायदि देलायो आयु आयु So guys, एसे सानावनो भिडिअ खालामगोन साननानै मा जाबाय टाइमा गोबां लेट जाबाय आरोना गाइस मानोना बुङोबा न'आव एसे खामानि दङमोन बे खामानिनि थाखायनो बारा माने भिडिअ लानाय जादियासै ओरैनो बेलेग जायगायाव थांदोंमोन ओमफ्राय माने ब्लगखौनो लानाय जादियासै ओमफ्राय खानसे खाननै बिदिनो जाबाय ब्लग होया ओरैनो सर्ट भिडिअ होदो आरो खिन्थु लं भिडिअखौ होनाय जायाखै दा जियानो जा माने गाइस ओमफ्राय दा नै तामुलपुराव थांनायदो ओमफ्राय तामुलपुराव थांनाय बाजिनो एसे बेरना फैनोसै ओमफ्राय दा आंदों लोगोसे सोर दोङो नोंथांमोना एसे देखायनि आरोना गाइस आंदों लोगोसे दोङो नै माइ सुन्दरि दोङो नै लोगोफोर इथिंगा लायनो हागोन नै गोबां सम जाबायमोन माने सुन्दरिदो ब्लग भिडिअ लाबोया खिन्थु नै दिनैसो लाबोबाय नोंथांमोनानो आरो सुन्दरिया मा जाखो मा माखो होननानै बुंबाय थायो नालाय बेनिखायनो दा नै सुन्दरिदो दिनै ब्लग भिडिअ लाना फैबाय आरोना गाइस दा जों सानदो थांसै दा सानैनिबो हेलमेट दंखायो आरोना गाइस माने जेबो टेनसन गैया सानैनियाबो हेलमेट दोङो जेबो गिनांगौबो गैया आरामसे पुलिस चेकिं जाबाबो गिनांगौ गैया आरामसे थांगोन जों लासै लासै खिन्थु दा टाइमा एसे जाबाय आरोना बाथ्राया बेनो आरोना दा क्वालिटियाबो नै एसे डाउन जाबाय दा थांलोम थानोसै गाइस थ' नोंथांनाबो नायलाम थादो जों अबाव थांनाय जायो ना मा बुङो नंगौ दा राइट नैबेखिनियाव फुरा माइखौनो गायनो हायाखैनो एसे लेट जाबाय ओमफ्राय बैखिनि साइथिंगालि गायबाय ओमफ्राय नैबे साइथिंगालि एसे लेट जाना माइखौनो गायनो हादियासै ओमफ्राय बाखि नै साइडनिया एसे एसे लावबाय आरोना गाइस दा माइयावनो फट' थिखांनाय दिन आरो नैयाव बेसे नुगोन फट'खौ नैबेखिनि जायगायाव दिखांनांगौबा फै बेहाय फैदो वा नाया माइ नै फट' दिखांनो लुगैनानै फैखादो तामुलपुरा आरो जोंनिफ्राय बारा गोजान किल'मिटारबो नङा खात आठनि गेजेराव आरोना गाइस बारा माबा नङा दा जोङो सुन्दरि थांदो नै पुरा ओइ थाइखिना वा बरिया माने फट' दिखां इनिफ्राय थांनो नागिरनाया जों थांनो रोंदियासै आरोना गाइस माने सुन्दर दांदो एसे फट' दिखांबाय फाय जोंनिया फट' दिखांबाय थाबा मोनालांगोन फाय मोनालांगोन मानो मोनाया आरो मा पस्ट होबावगोन नोङो माबायदि पस्ट होबावगोन खिन्थु गाइस माने लकेसना बिराद बरिया जादों माने बेकग्राउन्डआव माने माइ गोजा नालाय एसे मोजां नुदों आरोना गाइस ओमफ्राय फट'आ माबायदि नुदों आङो धामनि लुसिगोन इ जागायाव थिखानायखौ इबा सोर न'नि लामा गिराजआ रागा जोंगोन फाइबारा थिखानांला गिराजआ रागा जोंगोन इयावहाय फाय ए बया दुगिनाया माइ नै दे थिखाना थारैसे नङाबा दा इखौनो आरो बुगानानै आंखौ फनाव ब्लक खालामना दोनगोन दा नाम्बारखौनो सुन्दरिया रागा जोंबाथाय आंनि फन नाम्बारखौनो ब्लक खालामना दोनखायो दे लोगोफोर खसा दा माबा मोनसे बुंनो रागा जोंलायगोन मिथिबाय बायथ' बावैखिनियाव थ' मिस आन्दारस्टेन्डिं जानानै जों खानैदो ब्लक खालामलायदोंमोन नाम्बारखौ थ' मिनिथावना जाखायो आं सुन्दरिदो थाबाथाय इन्टारेस्ट नाङो आरोना नायदो गाइस नै जोंनिया सुन्दरिया माबायदि पस्ट होयो ओइनै नुबायना ओइनै थ' जालाथ' एखे जाला आंखौ फुथारथारगोन इदिनो मिथिबाय नायदो गाइस नै सुन्दरिया माबायदि गोबां सम जाबायमोन माने सुन्दरिदो भिडिअ लाबोया नोंथांमोना कमेन्टआव हरबाय थानायखाय भिडिअ लाबोबाय ओमफ्राय आरो टाइमबो मोनाना इदि गोदो ना सुन्दरि सिख्ला दा गाइस जोङो थांनोसै आरोना नैनिफ्राय माने फुरा फट' लायै इयावनो टाइमा थांबाय बेनिफ्राय आरामसे थांनोसै नायनो हागोन नै लामाया नै केमेरा हमना गारि फिदिनि आं जोंनिया नै सुन्दरिया केमेरामेन दिनै सुन्दरिया केमेरामेन नालाय इखौनो गारि फिदिनोसै आं भिडिअ'खौ थाबाय थाखादो केमेरामेन जागोन दे जोंनिया गाइस एखेबारे रोङाबाबो ना गारिखौ साफा होनदों खिन्थु सुनायखाय दिनै नाय हाफोर फुनना लाखाबाय सुबाबो माथो सिङाव बया मोनाबाय आरो गाइस नै नायनो हागोन नै बोथोरा एखेबारे जोंनिया खामानिया जादियासै दिनै माने इथिंबो थांनानै मिलायस्लाबनो हादियासै आरोना गाइस दा नै तामुलपुर प्रागआव सफैबायमोन गाइस नै क्वालिटिया एसे माबा जाबाय मा होनदों खानादों जों माने एसे खामानि दङ आरोना गाबोन बेलेग जायगायाव थांगोन नालाय इनिखायनो मोननैसो बेसाद बायनो होनना जोङो तामुलपुराव फैदोंमोन ओमफ्राय फैनानै मा जाखो नै टाइमानो जादियासै आरोना गाइस नै बिराद टाइमा थांगबाय मोननैसो फट' दिखांना फैदोंमोन आरो नै प्रागआवबो हाबबाय ओमफ्राय दायो एसे बायनोसै आरोना थौ जागोन जायाखै जाबायना वाव गाइस नायनो हागोन नै सिख्ला मानसिफ्रा माबायदि देलायो आयु ओइखिनियाव मोननैसो फट' दिखांनोसै ओमफ्राय थांनोसै आरो जाबाय दा थौ थाबाय ओइथिंगालि थौ ए फट' दिखांगोन सानदों नै मा खालामगोन दा नै टाइमानो जाबाय नालाय एसे दा नै बिबारफोरखौबो नायनो हागोन नै बरिया जाना दोङो
दाथ' जों इनिफ्रायनो थांनोसै आरो उपाय गैला माथो खालामनो गाइस दसे खमाय फैबाय ओरैनो हाबबाय मा होनदो सेन्सरा बाहाय आपग्रेड जाहोलांदो दासो नै मानसिफ्रा फैबा आरो कमप्लेन होनाङोना एसे नै बिबारफोराबो दासो जाहांदों ना बरियानो फैदो थांसै जोंनिया उपाय गैला आरो नै पुरा सेस वाव क्वालिटियाबो मा जाबावनो गैला फाय सोरो खानाय सिननाय बायदि मोनदों नामा सिनाखै नैथिंगालि नै इथिं बाय इदि माबादोंमोन ओरैनो नङा हेलमेट गानबाय थाबा माबा जायोना क्वालिटिया हेलमेट गानबाय थाबा खानायनि क्वालिटिखौ होनदां माबा जायो हामा जालांजोबो ना गथायनो गैलानो मोनाखाबायना मा होनदो दे दा नुखादों नोंखो Guys, good morning. Dinner जाबाय next day लोगोफोर दिनै जाबाय next day इनिफ्राय दाना नागिरनाय जोंनिया दैया फायाखै गैया दै फायदो सानदोंमोन आङो इनिफ्राय गैया मैयायो जोङो थांनाया एसे मोनानानै माने भिडिअ क्वालिटिया बारा मोजां जादियासै इनिफ्राय भिडिअआबो एसे गुसुं जाबाय इनिफ्राय दिनै जाबाय नेक्स्ट डे ओमफ्राय दिनै नेक्स्ट डेआव नैबे भिडिअखौ एसे जरायना होनाय जाबाय आरोना गाइस दा जियानो जा माने गाइस दिनै जाबाय मंगलबार मानो होनना बुङोबा जोङो माने हिरिम्बा मन्दिराव दिनै थांगोन आरोना गाइस जोङो जमा थांगोन दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ दिनैनि दिनावनो आरोना गाइस ओमफ्राय भिडिअखौथ' आं दिनैनो हेगारखानोसै इखौ एडिट खालामनानै ओमफ्राय दिनैनो हिरिम्बा मन्दिराव थांगोन आरोना गाइस जोङो आरामसे बरिया खुलुमनो थांगोन थ' एसे आर'ज बिनो थांगोन आरोना गाइस माने दिनै आर'ज गाबो नालाय एसे आर'ज गाबनायाव आर'ज गाबनाय टाइमावथ' मोनहैस्लाबगोन स्लाबा बेखौ मिथिला अब्लाबो थांसै आरोना गाइस दा नायनांगोन बोथोरनि क्वालिटिया माबायदि जाना दङ अखा गैयाना बोथोरा बरिया आरोना गाइस नै वाव बेनिफ्राय जाय जाय नैबे भिडिअखौ जोबनायाव लासै नायदो नोंथांमोना गासिबो कमेन्ट हरबानो जाबाय जिथुबा आङो नैबे न'नि बेकग्राउन्डखौथ' आङो कालार होखानायखौथ' आगोलाव मोनसे ब्लग भिडिअ लाबोखाबाय आरो कालाराबो कमप्लिट जाखाबाय इनिफ्राय आङो न' सिङावबो एसे कालारखौ होगोन होननानै बुंदोंमोन नालाय एसे इनिफ्राय दा बाखि नैबे पुटिं होनाय खिनियाव मा कालारखौ आङो न' सिङाव होनांगौ स' नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय जायनि कमेन्टआ मोजां फैयो आरो जायनि कमेन्टखौ आङो फसायो बिनि बायदिनो आं माने नैबे न'आव कालारखौ खालामनाय जागोन आरोना गाइस खिन्थु नोंथांमोननि कमेन्टखौ फसायनांगोन इनिफ्राय फसायनायनि उनावसो आङो नैबे न'नि कालारखौ आरामसे माने होनाय जागोन आरोना गाइस इनिफ्राय दा आं न'नि कालारखौ होसिगोन साननैसो थानानै एसे टाइम नांबावगौ ओमफ्राय बेखिनि टाइमा एसे थांगौबा आङो बे न'नि गासैबो कालारखौ होजोबसिगोन आरोना गाइस दा नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबनायाव लासै नायदोबा जाय भिडिअखौ जोबनायाव लासै नायदो स' नोंथांमोना जुदि कमेन्टखौ हरोब्ला नोंथांमोननि जुदि कालारखौ आङो फसायोब्ला आङो नैबे न'आव इ कालारखौनो होनाय जागोन आरोना गाइस दा नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव गासैबो कमेन्ट हरबानो जाबाय आरो सिगांनिफ्राय जायफ्रा आंखौ दासिमाव लासै आंनि इउटुब चेनेलखौ नायदो गोबां सापर्ट होदो थ' इनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच मानो होनना बुङोबा आङो माबायदि खस्थ' खालामनानै भिडिअ होया नोंथांमोना मिथिखायो कारन मानो होनना बुङोबा 1000 साबस्क्राइबारनिफ्राय 2000 3000 साबस्क्राइबारनिफ्राय दिनैयाव लासै जाय आंनि भिडिअखौ नायबोदो स' नोंथांमोनाथ' मोजाङै मिथिखायो आंनि भिडिअआ माबायदि सिगांनिफ्राय होनानै माबायदि मा स' नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जायफ्रा आगोलनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो दा जियानो जाया मानो गाइस आरो जुदि गोदानबा नोंथांनाव जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबाथाय खालामबानो जाबाय गासिबो आरामसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय बाखि मा कालार होनांगौ स' नोंथांमोना गासिबो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गाइस